खुलुमबाय आंनि मुङा नबिन गयारी आं बे सालबारि हालामनिनो सासे व्यक्ति तो आङो दिनै बे कुत्रिजार गामियाव कुत्रिजार एलेङामारि बेखिनि गामियाव आङो इदनि असिला लानानै दिनै मोननैसो बेसाद राननो फैदो जानाय लोंनायनि तो आङो खोब खम बिबांनि होनो हादों दुखुनांथाव खोथा आंनि केपासिटि बायदि आं दिनैनि बे मुवा बेसादफोरखौ राननाय जाबाय आरो बेजों लोगोसे आङो दा गुबुन गुबुन गामियावबो थांबावगोन मोननै मोनथाम जायगायाव प्रग्राम दंबायो तो बेल' नङा आं सिगांनिफ्रायनो गोबां मानसिनो हेफाजाब होनानै गोजोननाय मोनो आरो सुखु दुखु बयजोंबो थाफानो मोजां मोनो मानसिखौ अननानै आं गोजोननाय मोनो आरो हेफाजाब होनानै दैबाना बावैसो सिगां जादोंमोन गोबां खहा जालांदों बे समावबो नोंथाङा रायजो राजाफोरखौ खौरां लादोंमोन नामा? निस्सय आङो थांनाय सारा आसामावनो मोनसे दैबानानि ढौ फैदोंमोन बे दैबानानि समावबो आङो बे जोंनि एलेङामारिखिनियावबो आरो जोंनि दुरामारि बरगामि बेखैजाबो जादोंमोन नालाय खिन्थु आङो गुबुनाव थांनायाखै एलेङामारिखिनियाव फैदोंमोन आरो तो गोबां उसुबिदानि थाखाय आङो गोबां जायगायाव बेरायनो हायाखै बिनि थाखाय आङो खेमाहा बियो बे फोरमायगोन तो रायजो राजानो आङो मोननैसो जाग्रा बेसाद होदों बेनो जाहैबाय नारिखल आरो बिथांमोना पायक ना मा बानायनानै जानो मोजां मोनोनो तो बेखायनो आंबो बेखिनिखौनो होनो फैदों आरो नारेंखल आटा सिनि बेफोरबायदि बेसादखौ रानदों आरो